आयौ, बेस्राफोर अना खानानै गोजांनानै माबायदि गोग्लैनानै दङ। थोस बादामालि, नै बेहायबो मासे गोग्लैनानै दं आरो खुगा हारांगा हारांगा नुलायखाबाय। नै ओइ, अरो अरो ओइस, गोजांनानै ओरैबायदि गुसु जाखाबाय बोथोराबो। बेस्राफोर गोजांनानैनो सिखारनो रोंलायाखिसै आरो नै मानै गोग्लैनानै थादों। बिराद दुखुनांथाव बेस्राफोर, आयौ। बोराय बुरायदोना थाम्फैबो माला थाम्फै जादों। मारै इदि गोलैनानै थाखो? थाम्फै जानांगौमोन। नैबे बोरायमोन खोमा, ओमफ्राय नैबे बुरै, नैबे बुरै। औ, गोसो थोलायो नै मानैबो नुवाखै। बिदि ज' बानायनालाय। अन्थाव बाथाव फुंजानि फुंजानि इदि गोजांनानै थाबाय आरो इसोरो गोग्लैनानै। हाइथ, माबायदि नुलायदों नै। थाम्फै जानांगौ। आयै आयै, खुगा ब्लां ब्लांल' सिखाबाय नै खुगाफ्रा। ओइस, थोद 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 जाजोबखाबाय। मा जाखोलै दिनैनि दिनावलाय? आयौ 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 आयौ। हाथाय दंलायो। औ, हाथाय दंलायखायो दा। हाथाय दंलायो।